इसोरखौ हामबाय होनदों बेबायदि मोजां सम जोंनो होबावबाय। फै जोङो दिनै जागायजेननायनि 40 बालानिफ्राय फरायगोन, जेनेसिस चेप्टार 40 निफ्राय फरायगोन, 1 निफ्राय फरायगोन जोङो। जागायजेननाय 40 बालाब गोजौआव लिरनाय दङ, सानै गाहायफोरनि सिमां नुनायखौ जसेफनि बुजायनाय। बे घटनानि एसे उनाव मिसर राजानि जौ बुलायग्राफोरनि गाहाय आरो रुटि सावग्राफोरनि गाहाय बे सानै मावग्राफ्रा गावसोरनि बिगबानि मोखाङाव माबा मावब्रदों। अब्ला फारावा बे सानै मावग्राफोर बे जाबाय जौ रावग्राफोरनि गाहाय आरो रुटि सावग्राफोरनि गाहाय, बिसोर सानैनि सायाव बोराबनानै बिसोरखौ फाथ'गाव दोनदों आरो सान्थ्रि गाहायनि न'नि जेलाव जेराव जसेफखौ जोबनानै दोनदों बिसोरखौबो बेयावनो जोबनानै दोनबाय। अब्ला सान्थ्रि गाहाया बिसोरखौ जसेफनि आखायाव गथायदों आरो बियो बिसोरखौ सेबा खालामदों आरो बिसोरो जेलाव साननैसो थानांदों। बासिरि आरो मिसर राजानि जौ बुलायग्राफोरनि गाहाय आरो रुटि सावग्राफोरनि गाहाय बिसोर जेलाव थानायाव बिसोरो सानैबो हरसेयावनो माने गोनां सिमां नुदों। जसेफआ फुङाव जेब्ला बिसोरनियाव फैदों अब्ला बियो बिसोर सानैनि मोखांखौ गोसोम नुदों। बिनिखायनो बियो गावनि बिगबानि न'आव गावजों जेलाव दोनफाजानाय बि मावग्राफोरनियाव सोंदों, दिनै नोंसोरो मानो मोखां सोमदोङो? अब्ला बिसोरो बुंफिनबाय, सिमाङाव जोङो नुदों आरो बे सिमाङाव नुनायनि मानेफोरखौ बुजायनानै होग्रा रावबो गैया। जसेफआ बिसोरखौ होनबाय, सिमांनि मानेफोरखौ बुजायनाय बोलोआ इसोरनि नङा खोमा, नोंसोरनि सिमाङाव नुनायफोरखौ आंनो खोन्थाब्ला हामगौ। अब्ला जौ बुलायग्राफोरनि गाहाया जसेफनो गावनि सिमाङाव नुनायखौ खोन्थादों, आंनि सिमाङा नै बेनो, नाय आंनि खाथियाव फांसे द्राखा बोन्दों दं आरो बे द्राखा बोन्दोंहा 3 दालाइफोर दं आरो बियो मावलिनानै बिबार बारदों आरो जाबख्रु बारनानै फिथाइफोर थायनायाव मोनदों। आरो बे समाव फारावनि खुरिया आंनि आखायाव दं आरो आङो द्राखा फिथाइफोरखौ लानानै फारावनि खुरियाव सेबदों आरो बि खुरिखौ फारावनि आखायाव होदों। अब्ला जसेफआ बेखौ होनबाय, बे सिमाङाव नुनायनि मानिया बेनो, दालाइ 3आ 3 बुजियो, 3नि दिनाव फारावा नोंखौ आगुनि बिसायाव फसंफिनगोन आरो नोङो आगुनि बायदि फारावनि जोंनि खुरिखौ होनो नांगोन। आङो नोंनियाव खावलायो, नोङो जेब्ला सुबिदा मोनफिनगोन अब्ला आंखौ गोसोखांनानै आंनि बाथ्राखौ फारावनो खोथादो आरो आंखौ बे न'निफ्राय सोख'दो, मानोना गमामा आंखौ इब्रायारिनि हादोरनिफ्राय खावनानै लाबोदों आरो आङो बेयावबो जेल जानो गोनां मुंबो खामानि मावाखै। 16 सिरि जेब्ला रुटि सावग्राफोरनि गाहाया मिथिनो मोनदों गावनि लोगोनि सिमाङाव नुनाय मानिया गाहामसो, अब्ला बियो गावनि सिमाङाव नुनायखौ जसेफनो खोथादों, आंबो गावनि बिसय सिमाङाव बेबादि नुनो मोनदों। आंनि खर'आव गुफुर रुटि गोनां 3 खादा दङ, सायावनि खादायाव फारावनो जाहोनो थाखाय गासै रोखोमनि सावनाय रुटिफोर दङ, नाथाय बिरग्रा दाउग्रा बेफोरखौ आंनि खर'नि खादानिफ्राय साबनानै जादों। अब्ला जसेफआ बेखौ होनबाय, बेनि मानिया बेनो, खादा 3आ 3, 3नि दिनाव फारावा नोंनि खर'खौ आलायगोन आरो बिरग्रा दाउफ्रा नोंनि मोदोमखौ खेबखा खेबखा जागोन। इसोरनि आशीर्वाद थाथों। थारैनो बाइबेलाव थाखोमानाय गोबां गोथौ बाथ्राफोरखौ जोङो बुजि मोननोब्ला इसोरनि दया आरो अनुग्रह नांगोन। जोङो मानसि जानानै इसोरनि बाथ्राखौ मोनथिनो लुगैयोब्ला हास्थायब्लाबो जोङो हाया। थारैनो जोंनि पापनिफ्राय निमाहा मोननाय, इसोरनि अनुग्रहखौ जोंनि जिउआव जोङो ग्रहन खालामनाय, बे गासै बाथ्राफोरा इसोरनि बायकनिफ्राय फैजोबो। मानोना इसोरा राव, इसोरा बाथ्रा, इसोरा वर्ड। बेनिखायनो इसोरनि रावा आंनि गोसो सिङावहाय दिनै मा मेसेजखौ लाबोनो नागिरदों, मा रादाबखौ लाबोनो नागिरदों, बे बाथ्राखौ आङो आंनि जिबनाव स्पस्त जानांगोन। दिनै गोबां मानसिफोर दङ, बिथांमोना संसाराव थानायाव गावनि जिउखौ एन्जय खालामनो नागिरो, रंजानो नागिरो आरो बे गासैबो खामानिखौ बिथांमोना खोमसियाव थानानै इसोरनि बायक'खौ नागारथ'नानै खना फारसेयाव दोनथ'नानै गावनि फ्लेशलि मोदोमनि रंजानायखौ नागिरो। थारैनो इसोरा बेबायदि जिउखौ साबजायाखै आरो इसोरा। गावनि सासेल' फिसाज्ला जिसु ख्रीष्टखौ बे संसाराव जोनोम होनानै मानसि माहारिखौ गावजों मोनसे खालामफिनलायनो एबा रिकनसाइल खालामफिननो इस्सा खालामदोंमोन। थारैनो आं जेब्ला ख्रिस्टिय जिबनखौ खुङोमोन, मानोना आंनि जोनोमा ख्रिस्टिय परियालाव ख्रिस्टिय गामियावहाय जादोंमोन। नाथाय गोबां सम ख्रिस्टिय जिबन खुंनाय समाव आङो गावखौनो गाव ख्रिस्टियान बुङोमोन, नाथाय आंनि गोसो सिङाव थानाय फापनि बे गिलिर बिबानखौ लानानै आङो ख्रिस्टिय जिउ खुंबाय थादोंमोन। बेनिखायनो मोनसे समाव आंनि थाखाय ख्रिस्टिय जिबन खुंनाया एखेबारे गिलिर मोनसे बिबानसो जालांबाय, मोनसे समयसासो जालांबाय आरो आङो बेखौ कन्टिनिउ खालामनो हानाय नङा बेबायदि सानबाय। थारैनो जों दिनै बिफा इसोरनियाव मा गोसोखौ लाना फैनांगौ एबा साफ्रोमबो बेक्तिया दिनै अनुग्रह मोनगोन नामा? फाप मावब्लाबो अनुग्रह मोनगोन नामा? सोरथो बासायजागोन? एब्ला बासायजानाय मोनसे सोदोब जे दङ बाइबेलाव, मानिफ्राय बासायजानाय? जिसु ख्रिस्टखौ आङो नंगौ आंनि सेंग्रा समाव, आंनि हाइ स्कुल फरायनाय समाव आङो आंनि जिबननि पार्सनेल बासायगिरि, पार्सनेल सेभियार होननानै आं सानोमोन, मानोना बयबो बेखौनो बुङोमोन। नाथाय पार्सनेल सेभियार बुंनाय माने मा ओंथि जायो बेखौ आं मिथियामोन। आंनि मण्डलिफोराबो फोरोङासै, आं जे गिर्जायाव थाङो बिथांमोनाबो फोरोङासै, ना आं सोरनिफ्रायबा माबा मोनसे टेस्टिमनिखौनो आं मिथिदों। जों मिथिनांगोन जे इसोरनि सिगाङाव आङो गावनि धोरोमियाखौ लाना फैब्ला, आंनि मोजां खामानिखौ लाना फैब्ला इसोरा बेखौ नाजावा। फर एग्जाम्पल, जोंनि बांसिन ख्रिस्ट माहारिफोरा दिनै मुसिनि आयेननि गेजेरजों मोजां खामानि मावफुंनानै इसोरनि सिगाङाव गावखौनो गाव मोजाङै थिसननो नागिरो, नङासै? मानोना जोंनियाव मोनसे आन्डारस्टेन्डिं दङ जे जोङो मोजां खामानि मावब्लासो इसोरा जोंखौ नुनानै रंजागोन, इसोरा हामजागोन। स' आंनि सोरगोआव थांनाय एबा नोरगोआव थांनाय खामानियाबो मुसिनि आयेनखौ लाखिदोंना लाखियाखै बेजों लोब्बा दङ बायदि जों सानो। बेनिखायनो मानोना मुसिनि आयेनखौ जाया लाखियो बे मोजां सुबुं, मुसिनि आयेनखौ जाया सिफायदों बेयो गाज्रि सुबुं। मुसिनि आयेनखौ सिफायबाय माने जोङो नोरगोआव थांबाय, मुसिनि आयेनखौ लाखिनो हादों माने जोङो सोरगो रायजोआव जायगा मोनगोन। बेबायदि जों कन्टिनिउवास मोनसे प्रसेसआव थाबाय थायो। नाथाय नोंथाङा मुसिनि आयेनखौ फालिनो हायोना? हादों खोमा सोरबा। आङो गोबां पास्टार्सफोर लोगो मोनबाय, इभेन रेभारेन्डफोरबो लोगो मोनबाय, जायफ्रा आंखौ बुंबाय जे अ जोङो माखासेखौ हादों, बांसिनखौनो हादों जि आयेनखौ होननानै। नाथाय नोंथाङा सोरबा सासे लामायाव बेरायबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौसो फोलानो हागौ बे बाथ्राजों। नाथाय जाय बेक्तिया बाइबेलखौ प्रकृत भाবে रोंबाय, इसोरनि गोसोखौ मोनबाय, बेफोरबायदि सुबुंखौ नोंथाङा फोलानो हाया। मा बाथ्राखौ फोलानो हाया? जे मानसि माहारिया रावबो सुबुङा संसाराव जोनोम जानाय रावबो सुबुङा आयेनखौ लाखिनोनो हाया। आयेनखौ जों लाखिनो हाया फंबाय बिनानाव। रमारि 3 बालाब 19 आरो 20 सेरियाव बाइबेला क्लियारलि बुंदों, आयेननि सिगाङाव जोङो मा खुगा फांथेनाय बायदिसो। जोङो मानसिफोरनि सिगाङाव गोग्गा जानो हागौ, नाथाय गावखौनो गाव आयेननि सिगाङाव गसंब्ला फसंब्ला जों जेबो बाथ्रा बुंनो हाया। आयेनखौ जों मोनसेबो लाखिनो हाया फंबाय बिनानाव, आंनि आदा आब'। नोंथाङा दिनैबो आयेनखौ लाखिनानै मेंग्लिदोंब्ला नोंथाङा दिनै बाइकखौ प्रकृत भाবে बुजियाखै। जोङो डिपलि सानना नायनो, आयेन गैयिनि सिगाङाव फाप गैग्रोआमोन ना? फाबा फैग्रोदों नङासै? फाबा फैग्रोखाबाय, आदम हावानि गेजेरजों फाबा जाग्रोखाबाय। फाप जाग्रोखानायनि उनावसो फाप दाख्लाम, जिनाहारि दाख्लाम बेबायदि फैदों। थारमाने फाबा जाखाबाय, जिनाहारि खामानिया जाखाबाय। स' फाप जे जाबाय, बे फापखौ रियेलाइज खालामहोनोसो दिनै आयेनखौ होनाय जादोंमोन। इसोरा बेबायदि गोसो गैयामोन जे एखेबारे जि आयेनखौ फालिजोबनानै मानसिया इसोरनि सिगाङाव धोरोमिया आरो गोथार जाथों आरो बयबो सोरगो रायजोआव थांथों। इसोरा मिथिखायो मानसिया हाया होननानै। बेनिखायनो एक्जेक्टलि इसोरा मा गोसोखौ लानानै दिनै जि आयेनखौ मजेसनि टेन कमान्डमेन्टसखौ जोंनो होदों, बेखौ जोङो स्पस्त'यै बुजिनांगोन। आंबो मोनसे समाव ख्रिस्टिय जिबन खुंदोंब्लाबो, ख्रिस्टिय परियालाव जोनोम जादोंब्लाबो सैताननि फाव फान्दायनायाव आंबो ब्लाइन्ड जाना थादों। स' धोरोमिया मोननै रोखोमनि धोरोमिया दङ दिनै, इसोरनि धोरोमिया आरो मानसिनि धोरोमिया। इसोरनि धोरोमियाया गावनि राइटियासनेस, इसोरनि गावनि राइटियासनेस आरो इसोरनि राइटियासनेस, इसोरनि धोरोमियानो बिनि नेचार, बिनि केरेक्टार। मानोना इसोरा इटारनेल, बे मालाबाबो सोलायनो हाया, इसोरनि नेचारा सोलाया। जों गावनि गोसोखौ गोबां बार हलायनो हागौ, सोलायनो हागौ, नाथाय बाइबेलनि बाथ्राया सोलायोना, बाइबेलनि बाथ्राया सोलायनो हाया। नाथाय आंनि धोरोमियाया मा? आं दिनै मोजां मावबाय, इसोरा एखेबारे आंनि सायाव हेपि जागोन। आं गावखौनो गाव मोजां मेकआप खालामनानै मोजां बानायग्रोनानैसो इसोरनि सिगाङाव फैनो नागिरो। स' दिनै जों जे जेनेसिसनि चेप्टार 40खौ फरायबाय, बेवहाय सानै बेक्तिनि सिमांनि खोथा जों नुनो मोनदों, नङासै? राजानि जौ बानायग्राफोरनि गाहाय आरो फारौ राजानि मा रुटि सावग्राफोरनि गाहाय, नङासै? बिथांमोना राजानि सिगाङाव माबा मोनसे बेबायदि मिस्टेकफोर खालामनायनि खार'नाव जसेफखौ जाय जेलाव दोनदों बे जेलाव बिथांमोन सानैखौबो दोनदों। आरो बेबायदि सानसेखालि एखेबारे सिमां नुनानै बिथांमोननि माने गोसोआवहाय एखेबारे गिलिर जादों, मोखां सोमहाबदों। जसेफा फैनानै बिथांमोनखौ सोंदों, मा जाखो? बिथांमोना खोन्थादों, बेबायदि बेबायदि सिमां नुदों जोङो, जों मा खालामगोन होननानै। नाथाय जेब्ला जोङो बाइबेलखौ फरायो, स्पेसियेलि जेनेसिस चेप्टाराव जसेफनि गोबां खोथाफोर लिरनाय दङ। जसेफा मानसिनि गोसोजों दैदेनजानाय मानसि नङामोन, इसोरनि स्पिरिटआ जसेफजों लोगोसे दङमोन, इसोरनि बायक'आ जसेफजों लोगोसे दङमोनखाय जसेफा ड्रिम्सफोरखौबो इन्टारप्रिट खालामनो हायोमोन, सिमांनि ओंथिफोरखौबो मोनथियोमोन। स' बेयाव राजानि जौ बानायग्रानि गाहाया दिनै मा सिमां नुदों जे मोनथाम बिदि दालाय दङ, द्राखा दालाय, नङासै? बे द्राखा दालायाव गोबां मोजां मोजां ग्रेप्सफोर दङ, आंगुरफोर दङ। बे ग्रेप्सनिफ्राय लायनो बियो बेबायदि आंगुरफोरखौ सेबनानै, द्राखाखौ सेबनानै फारौ राजानो होनो मोनदों, फारौ राजानो होनो मोनदों। अब्ला जसेफा मा इन्टारप्रिट खालामखो? जे सानथामनि उनाव जदिअ नों दिनै जेलाव जोबजादों, सानथामनि उनाव राजाया नोंथांखौ थिसनफिनगोन, नोंनि जिथु पजिसन लेभेल बै एखेयावनो मोनहैफिनगोन। अर्थात सानथामनि उनाव नोंथाङा बेवहाय जेलाव थानो गोनां जानाय नङा। आरो रुटि सावग्राफोरनि गाहायनि बेबायदि सिमाङा मा? जे मोनथाम बेबायदि खादाफोर दङ, खादाफोर दङ, आरो बे खादायावहाय मा मोजां मोजां रुटिफोरखौ लानानै बिथाङा फारौ राजानि सिगाङाव लांदों, जाहाथे फारौ राजानो बिथाङा अफारिं हिसाबै होनो हायो, खारन बिथांनि खामानियानो बेनो, नङासै? नाथाय लांनायनि समाव लामायावहाय बिरग्रा दाउफ्रा गासै रुटिफोरखौ बेबायदि खेबख' खेबख' जाजोब्बाय। खेबख' जायोब्ला बे रुटिया राजानो होजाबावगोन ना? बेबायदि लेथ्रा मैला रुटिफोरखौ फारौ राजाया जागोन ना? जानाय नङा। अब्ला फारौ राजाया रंजागोन ना दुखु मोनगोन? फारौ राजाया रंजानाय नङा। स' जसेफा बिथांनि ड्रिमखौ माबायदि इन्टारप्रिट खालामदों जे सानथामनि उनाव जौ रुटि सावग्राफोरनि जिथु गाहायनि पजिसन, बे पजिसनखौ फोजोबस्रांनाय जासिगोन, आरो सानथामनि उनाव रुटि सावग्राखौ माने फासि होनानै हें खालामनानै सिथारनाय जागोन। स' जों दिनै बेयाव मा डिफारेन्सखौ नुनो मोनदों? जौ बानायग्रानि गाहायनि गोसो आरो रुटि सावग्राफोरनि गाहायनि गोसो मा आलादा, मा फाराग दङ? आङो दिनै गावनि मोजां खामानिखौ मावनानैसो इसोरनि सिगाङाव थांगोन ना इसोरनि पबित्रता धार्मिकताखौ लानानै इसोरनि सिगाङाव आं गसंगोन? जौ बानायग्राया फारौ राजानि अनुग्रहजों जिउ खुंनो नाजादों। फारौ राजानो बेबायदि गावनि मोजां खामानिखौ बिथाङा दिन्थिनो नागिराखै। आं राजानिफ्राय जि अनुग्रह मोनबाय, जि बिबान मोनबाय, बेखौ आं फालिगोन। जौ फानग्रानि, जौ बानायग्रानि गोसो सिङावहाय गावनि सेल्फ राइटियासनेस, गावनि धार्मिकता जेबो गैया। 100% फारौ राजानि अनुग्रहजों बिथाङा गसंहैदों। नाथाय रुटि सावग्राफोरनि गाहाया मा खालामदों? आं जुदिअ बेबायदि जेलाव जोबजाबाय, फारौ राजाखौ माने प्रसंसा खालामनो थाखाय, फारौ राजानि मोनसे फेभारखौ मोननो थाखाय मोजां मोजां रुटि बानायदों, नङासै? बेयाव बायक'जों जेब्ला मानसिनि थिंकिंआ एड जाफायो, बुजाफायो, बे बायक' नंलिया। थिग बेबायदिनो रुटि सावग्राफोरनि गाहाया जेब्ला फारौ राजाखौ बेबायदि खुस खालामनो थाखाय, रंजाहोनो थाखाय गावनि थिंकिंजों, गावनि मेहनतजों राजानि सिगाङाव थांदों, बे बान्थाया नाजावजायाखै। फंबाय बिनानाव, आंबो गावनि सेल्फ राइटियासनेसखौ लानानै, गावनि थिंकिंखौ लानानै, गावनि गोरा गोसोखौ, सेस्थाखौ लानानै मोजां ख्रिस्टियान सुबुं जानानै आङो इसोरनि सिगाङाव गसंनो नागिरदोंमोन। जेसेबां हायो आं जि आज्ञाखौ पालन खालामनो नाजाबाय। दिनै हाया गाबोनथ' हागोन, नाथाय आं स्पेसियेलि सिखाव खावनायखौ आं नागारनो हायामोन, मालायनि धोन सम्पति लुब जानायखौ आं नागारनो हायामोन। गुबुन सिख्ला, मोजां मोजां सिख्लाफोर नुब्ला मा बिथांमोनजों माने जिनाहारि गोसो उत्पन्न जायोमोन। अब्ला आं मा खालामनो? आं पास्टर जानो हागौ, रेभारेन्ड जानो हागौ, जोंथ' रावबो जि आज्ञाखौ हायाखै पालन खालामनो। बाइबेलाव बुंदों जि आज्ञानि मोनसे आज्ञाखौ फेलें खालामनायानो गासैबो आज्ञाखौ फेलें खालामनायनि समान होननानै, जाकुब 2:10 सिरियाव। रियेलि बाइबेला दिनै मा बुंमारदों? जोंनि बासायजानाया, फापनिफ्राय गनाया आंनि खामानि नङा। कालभारि क्रुसाव जिसु ख्रिस्ट'आ जि थैखौ बोहैहोबाय, बे थैयाव फोथायनायनि जुगेदिसो। नाथाय आं मा खालामोमोन? आं कालभारि क्रुसाव बोहैनाय थैखौबो फोथायो, आरो बेजों लोगोसे आङो मा बुजाबावो? आं आयेनखौ फालिनांगोन। थेवबोथ' अब्लाबोथ' जोंथ' फाप मावो, मोजां जानांगोन, मोजां खामानिखौ मावनांगोन। नंगौ, इसोरा मोजां खामानि मावनो होआखै, बेबायदि नङा दोनहै। नाथाय बेयाव नोंथांनि धार्मिकता, नोंथांनि राइटियासनेसा हाबफाना दङ, बेखौ जों जाज खालामनांगोन गावखौनो गाव। आंनि मोजां थिंकिंआ हाबनानै दङ, आंनि मोजां थिंकिंआ मा? आंथ' आयेनखौ लाखिनांगोन। दिनै बाइबेलाव बारे बारे बुंबाय थादों आत्मा आरो मोदोमखौ सेपारेट खालाम होननानै। गोबांबार जों निउ टेस्टामेन्टनि लेखाफोरखौ फरायोब्ला करिन्थिया, एफिसिया, फिलिपिया बेफोरबायदि बिजाबाव, गालेसिया, उद्धार मोनखांनाय एबा ख्रिस्ट' मण्डलिफोरा आत्मा आरो मोदोमनि बिभाजनखौ माने डिभिजनखौ उनाव नुहैयाखै। अब्ला बिथांमोना आयेनाव गोलैफिनदों। आयेनाव गोलैफिननानै इसोरनि खामानिया जाफुङाखै बिथांमोननि गोसो सिङावहाय। रियेलि आं दिनै आयेनाव दङ ना इसोरनि दयानि गेजेरजों आङो फापनि निमाहाखौ मोननो नागिरदों? आब्राहामालाय मा? आब्राहामा गावनि मोजां खामानि मावनायनि गेजेरजों इसोरजों साबायसनजादों, इसोरजों धोरोमिया गनायजादों। आब्राहामा बोरै धोरोमिया गनायजाखो? अके, जों बाइबेल सेरै नायनो, आं बुंनायनिख्रुइ बाइबेला बुंब्ला साबसिन जायो, नङासै? बेनिखायनो जोङो रमारि लिरनाय 4 बालाबाव नायगोन। रमारि लिरनाय 4 बालाब 3 सिरि, रमान्स चेप्टार 4 नि 3। मानोना शास्त्राव लिरनाय दङ, आब्राहामा इसोरखौ फोथायदों आरो फोथायनायखायनो इसोरा बिखौ धोरोमिया होननानै नाजावदों। आब्राहामा इसोरखौ फोथायदोंल'। बाइबेलाव जेरावबो गैया जे आब्राहामा मोजां खामानि मावबाय, आब्राहामा ओरै मावबाय थोरै मावबाय। बेनि मानिया जाबाय आब्राहामा गावनि मोजां मावनायखौ इसोरनि धोरोमियाजों बुजाबफायाखै। रुटि सावग्राया दिनै मा गावनि मोजां खामानिखौ उत्पन्न खालामनानै फारौ राजानिफ्राय मोनसे फेभारखौ मोननो थाखाय, प्रसंसाखौ मोननो थाखाय, जाहाथे बे गावनि माने खस्थ'जों माने फारौ राजानि फेभारखौ मोनो, बे गोसोखौ लाना थांदों, नङासै? दाबिदा बुंदों। रमारि 4 बालाब 2 सिरियाव, रमान्स चेप्टार 4:6। दाबिदा गावनि गितफोरावबो बे मानसिखौ बाख्नायनानै होनदों, जायहा इसोरजों धोरोमिया होननानै नाजावजादों, बियो साबायस, नाथाय मावनायनि थाखाय नङा। जायहा इसोरजों धोरोमिया होननानै नाजावजादों, बियो साबायस, गावनि मावनायनि थाखाय नङा। फंबाय बिनानाव, आदा आब', नोंथांमोना गाज्रि दामोन, नाथाय नोंथांखौ आं प्रश्न मोनसे खालामनांगोन। नोंथाङा दिनै फाफि ना धोरोमिया? आरो नोंथाङा दिनै फाफिबा मानो फाफि, धोरोमियाब्ला मानो धोरोमिया, बेखौबो मिथिनांसिगोन। संसारा जोंनो बुजायाखै जानो हागौ, नाथाय बाइबेलाथ' बुंदों क्लियारलि। जों बेखौ दिनै क्लियारलि मिथिनांगोन जे जोंनि फापनि निमाहाया ख्रिस्ट' जिसुनि कालभारि क्रुसाव बोहैनाय थैनि गेजेरजोंसो। थै गैयाब्ला फापनि निमाहा गैया। अकल बै थैयाव फोथायहरनायनि गेजेरजों जोङो फापनिफ्राय मुक्तिखौ मोनबाय, गनायखौ मोनबाय। आरो फापनि मुक्तिल' नङा, बेजों लोगोसे मा इसोरा जोंखौ धोरोमिया होननानै मुंख'खाबाय। स' दिनै प्रत्येक ख्रिस्टियाना जायहा गोसो फाफैनानै बाप्तिस्मा लाबाय, जों बयबो धोरोमिया, जों फाफि नंबावलिया। सासे फाफिया बिफा इसोरनि बिसाज्ला बिसाजोफोर जानो हागोन ना? जानो हाया। सासे फाफिया जेसेबां मोजां खामानि मावबाय थाब्लाबो, गासै आयेनखौ लाखिनो नाजाबाय थाब्ला धोरोमिया जानो हागोन ना? हाया। जों गावनो गाव फापनिफ्राय गावखौ सुख'नो हाया, बासायनो हाया। आरो आंनो बासायनो हानायबा गावखौनो गाव फापनिफ्राय इसोरा मानो गावनि बिसाज्लाखौ हरखो? पलाबो बुंदों, आयेन फालिनायनि गेजेरजों, मोजां खामानि मावनायनि गेजेरजोंनो जोङो धोरोमिया जानो हायोमोनब्ला जिसु ख्रिस्ट'आ कालभारि क्रुसाव नंखाय बाखाय थैबाय, इन भेन होनना बुंदों। बेखौ जों नायगोन, आं बुंनाय बाथ्रा नङा, नाथाय गालाथिया बिजाबाव 2 बालाब 21 सिरिखौ जों नायगोन। गेलेशियान्स चेप्टार 2 21 खौ नायगोन। बेयाव मा लिरनाय दङ? गेलेशियान्स चेप्टार 2 नि 21, इसोरनि बे दयाखौ आङो एरगारा, मानोना मानसिया आयेनखौ फालिनायजों इसोरनि सिगाङाव धोरोमिया सानजायोब्ला ख्रिस्ट'आ नंखायैनो थैबाय। मानसिया मुसिनि आयेनखौ फालिनानैनो, गासै मुसिनि आयेनखौ लाखिजोबनानैनो धोरोमिया सानजायोमोनब्ला ख्रिस्ट' जिसुआ नंखाय बाखाय कालभारि क्रुसाव थैबाय। आरो जुदि थैबायब्लाबो बिनि थैया जोंखौ सुस्रांनो हायाखै, आरो बिनि थैनि सुस्रांनायखौ जोंनो प्रयजनबो नंखाया। जुदि आं गावनो गाव सुस्रांनो हायोब्ला गावनि फापखौ, मानसिनियाव फापखौ सुस्रांनो हानाय जेबो गोहो बोलो गैया, मानसिनियाव जेबो केपासिटि गैया। मानसिया अहहाय, निरुपाय, मिजारेबलसो। दिनैनि दिनाव जुदि इसोरा आंखौ बुंना होयो जे अ नोङो मोजां नङा, आंनि नुनायावहाय नोङो नोरगआव थांदो, अब्ला आं इसोरखौ बुंनो हागोन नामा, अ इसोर आंथ' ओरै मावदोंमोन थोरै मावदोंमोन, आङो 5 बोसोर पास्टर मावबाय, 3 बोसोर रेभारेन्ड मावबाय, थिअलजि कलेजबो फरायबाय, इसोर आंथ' एटलिस्ट गुबुननिख्रुइ साबसिन ना, आं बेबायदि माने एकाउन्टेबिलिटि होनो हागोन नामा? आं जयग'आनो नङा सारते। इसोरा जुदि आंखौ नोरगआव हरो, आं नोरगआव थांनांगोन। नाथाय इसोरनि दया एखेबारे गेदेर नङासै। जों जेब्ला फाबावनो दङमोन, ख्रिस्ट' जिसुआ जोंनि फापनि लागै थैबाय बुंदों बाइबेला, रमारि 5 बालाबनि 8 सिरियाव। बेनि ओंथिया मा? 2000 बोसोर सिगाङाव, 2000 बोसोर सिगाङाव जिसु ख्रिस्ट'आ कालभारि क्रुसाव अलरेडि थैबाय, अलरेडि फापनि निमाहाखौ फोजोबस्रांबाय खामानिखौ। नाथाय आं 2000 बोसोरनि सिगाङाव दिनैसो जोनोम मोनदों संसाराव। अब्ला बै बाथ्राखौ आङो फोथायहरदोंना हराखै, बे बाथ्राया मेटार खालामो। इसोरा गावनि बिसाज्लाखौ हरनानै गावनि खामानिखौ पुरा खालामना दोनखाबाय। मानसिनि थाखाय माबा मोनसे खालामबावनांगौ आधरुवा जाबाय खामानिया, बेबायदि नङा। जिसु ख्रिस्ट'नि खामानिया आधरुवा जाबाय नामा? माखासे फापखौ सुस्रांबाय, माखासे थाबावबाय। सुस्राङै फापफोरखौ आङो गावनि मोजां खामानिनि गेजेरजों सुस्रांनांगौ, बेबायदि बुंदों नामा? बेबायदि बुङाखै। जिसु ख्रिस्ट'नि कालभारि क्रुसाव थैनाया फापनि निमाहानि गासै खामानिफोरखौ कमप्लिट खालामदों। परिपुर्ण खालामदों। माबा मोनसे थालांबावदों बेबायदि नङा। आरो जुदि थालांबावनायमोनब्ला आंहाबो फापनि निमाहाखौ गावनि खामानिनि गेजेरजों मोननो थाखाय मोनसे दायथ' थागौमोन। थाबावनाय फापखौ आं सुस्रांनांगौमोन। माजों सुस्रांगौमोन? स' मानसिया फाबाव मेंग्लिदोंमोन, फाबाव गब्र'बायमोन, मानसिनि आखायाव जेबो राहा उपाय गैया, जेबो लामा गैयामोन। गासै राहा लामा उपाय जिसु ख्रिस्ट'नि थैनि गेजेरजों फैजोब्बाय। बेनिखायनो बुंदों जिसु ख्रिस्ट'नि थैनाया फुरा खालामबाय गासैखौबो। फुरा हुवा बुंदों बाइबेलाव, इंलिसाव it is finish होनना बुंदों, जाजोब्बाय बुंदों। जहन 19:30 सिरियाव। माया जाखो? बिफानि इच्छाया जाफुंबाय। बिफानि इच्छायानो सासे फाफि मानसिखौ धोरोमिया खालामनायमोन। अब्ला आं दिनै जोनोमनिफ्राय ख्रिस्टियानब्ला, गिर्जायावबो थाङोब्ला, आङो पास्टर रेभारेन्डबोब्ला, थिअलजि कलेजनि स्टुडेन्टबोबा, नाथाय आं सिनारबा, आं सिनारब्लालाय बोरै बायक'खौ फोथायनाय जाखो? सासे सिनारा, सासे फाफिया इसोरजों सोमोन्दोआनो गैया। मानो सोमोन्दो थानो हानो? बिफा इसोरनि नेचारा, केरेक्टारा धोरोमियासो। बिफा इसोरा फाफिनि आर'जखौ खोनासङा होनना बुंदों। बाइबेला बुंदों, आं बुङाखै। थारैनो जों दिनै बे बाथ्राखौ बुजिनो आंहा जेबो मावनो गोनां खामानि गैला। आरो आं मावनो गोनां खामानि दङमोनब्लाबो अकल आं फापखौसो मावनो हागौमोन। बारे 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 फापनिफ्राय गनो नाजायो, नाथाय बारे बारे फापावनो गब्र'हैफिनो। मेंग्लियाना मानसिया। आरो इसोरा बे बाथ्राखौ मोनथिखाया नामा? इसोरा मोनथिखायो। बेनिखायनो गावनि गेदेर अननायखौ बिसाज्लानि मोदोमनि गेजेरजों जोंनो हरबाय। जोङो बायख' नायबावनि रमारि 3:27-28 सिरि, रमान्स चेप्टार 3 27 and 28 खौ जों नायगोन। अब्ला मा जोङो गोग्गा खालामनो हागौ ना? गोग्गा खालामनो जेबो गैया। बिनि जाहोना मा? जोङो मोसिनि आयेनखौ फालिनायखाय नङा, जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायखायसो। बेयाव गोग्गा खालामनायनि बाथ्रा बुंदों पौला बारे बारे रमारि बिजाबाव। प्रथमावथ' बुंदों जे आब्राहामा गोग्गा खालामनो हानाय माबा मोनसे बेबायदि कुवालिटिफोर दङ नामा, बाथ्राफोर दङ नामा, जाय बाथ्रानि सायाव आब्राहामा गोग्गा खालामनो हायो। अर्थात आब्राहामा जे इसोरनि नुनायाव धोरोमिया बुंजाबाय, धोरोमिया कनसिडार खालामजाबाय। आब्राहामा गोग्गा खालामनो हागोन नामा, प्राउड जानो हागोन नामा बुंदों। पौला लगे लगे एन्सार होदों, आब्राहामा हाया। आब्राहामा मानो हाया? कारण आब्राहामा धोरोमिया जानाया गावनि मावनायजों नङा, नाथाय बै धोरोमिया इसोरा जि खामानिखौ कमप्लिट खालामबाय बै इसोरनि सायाव फोथायहरनायनि गेजेरजोंसो। धोरोमिया इसोरा, गोथार इसोरा जि खामानिखौ जोंनि लागै मावफुंबाय बै खामानिखौ फोथायहरनायावसो आंनि गनाया दङ। मुसिनि आयेनखौ नाजाथाबनानै सेस्था खालामनानै सासे मोजां ख्रिस्टियान जानानै बेबायदि नङा। जों मोजां मानसिखौनो जानो हाया, मोजां ख्रिस्टियानखौथ' बादखौनो। नोंथाङा रियेलि जुदि इसोरनि धोरोमियाजों गावखौनो गाव दागा फारला बायदि सुयोब्ला बेलेन्सआव नोंथाङा गावनि गोसोम फापखौ नुजोबगोन। मानसिनि गोसो सिङावहाय मालाहालागै जिनाहारि फैयो? जेब्लाहालागै सामुस गंसेखौ दैखांनो मानसिनि मोदोमाव बोलो दङ, बै समहालागै जिनाहारि भाब फैयो। गुबुन आज्ञाखौ पालन खालामनायखौ बादखौनो हो, मोनसेबो 10 आज्ञाखौ जों पालन खालामनो हाया। 10 आज्ञानि गेजेरजों मानसिया धोरोमिया जानोनो हास्राया। बाइबेलाव बेखौ रिपिटेडलि बुंनाय जादों। स' मानसियाबो आंबो दिनै जेब्ला आङो मार्च 30 तारिख 2019 मायथाइयाव इसोरनि होनाय दयानि गेजेरजों सेलभेसन मोनबाय। सेलभेसन माने मा? फापनि निमाहाखौ आं फोथायनो हाबाय। आं गोबां रंजादों। बै हरखालि आं हरसे उन्दुनो हायाखै। नेक्स्ट दिना खालि बे खबरखौ आं सोरनो होगोन, सोरनो होगोन, सोरनो बुंनो हागोन, बेबायदि एखेबारे रंजादों। मानोना आं उदां जाबाय फापनिफ्राय। नाथाय नोंनियाव बेबायदि टेस्टिमनिफोर दिनै गैयाब्ला नोंथाङा दुखुयैसो जिउ खुंगोन। स' दिनै जोङो बाइबेलाव नायबाय जे बे रुटि सावग्रा आरो जौ बानायग्रानि जिथु डेस्टिनि मामोन बियो? आङो जुदि गावनि थट्सफोरखौ बाइबेलजों मिक्स खालामो, इसोरनि नुनायाव बे फाब। आंनि थटखौ आंनि थटखौ, आंनि साननायखौ इसोरनि बाथ्राजों आं माबायदि मिक्स खालामदों? आंथ' खृष्टान, आं फाफि, नाथाय आं सोरगोआव थांगोन। इसोराथ' दया होगोन ना? इसोरा दया होगोन नङा, इसोरा अलरेडि दया होबाय। जेसु ख्रिस्ट'आ जेब्ला कालबारि क्रुसाव थैदों, जेरुसालेम मन्दिरनि पर्दाया मोननै खावनै जिदों बेबायदि बुंदों। मानो जिखो? इसोरनि पबित्रतायाव मानसिया जाहाथे डाइरेक्टलि हाबहैनो हायो, बे लामाखौ बेखेवना होखाबाय जेसु ख्रिस्ट'आ। स' आङो दिनै इसोरा अलरेडि आंखौ धोरोमिया खालामखांनायनि उनावबो गावखौनो गाव फाफि मुंख'योबा, गावखौनो गाव फाफनि निमाहाल' बिबाय थाब्ला आं निमाहा मोनगोन, दुसि जानाय गोसोजों जिउ खुङोब्ला बिफा इसोरा रंजागोन ना? बिफा इसोरा रंजाया। इसोरा अलरेडि स्टाम्प बुना होबाय, सार्टिफिकेटखौनो होबाय। सार्टिफिकेटआ मा? दिनै बाइबेलानो सार्टिफिकेट। बाइबेला बुंदों नों धोरोमिया जाबाय होननानै। सोरबा स्वप्ननिल बुंनाय खौरां नङा, आं बुंनाय खौरां नङा। बाइबेला बुंबायब्ला आं बुंनो हायो धोरोमिया, मानोना आं गावनि मोजां खामानि मावनायनि गेजेरजों गोग्गा जानानै बुंनाय बाथ्रा नङा बियो। नाथाय गोग्गा खालामनो हायोब्ला आं सोरनि सायाव गोग्गा खालामनो हायो? धोरोमिया आरो पबित्र इसोरा जि आंनि थाखाय बलिदानखौ होबाय कालबारि क्रुसाव, बे इसोरनि सायाव, बे धोरोमिया इसोरनि मावनाय खामानिनि सायाव आं गोग्गा जानो हायो। आब्राहामाबो हाया, नोंथांबो आंबो हाया दिनै, नङासै? रमारि 3:28खौ फरायबावगोन, रमान्स 3:28। जोङो मिथिबाय फोथायनायजोंल' जोङो इसोरनि सिगाङाव धोरोमिया जायो, आयेननि थोननायफोरखौ फालिनानै जाया। फोथायनायजोंल' जोङो इसोरनि सिगाङाव धोरोमिया जायो, आयेननि फालिनायफोरजों जाया। आब्राहामाबो बिसास खालामनायनि थाखायसो धोरोमिया जादों, दाबिदाबो फोथायनायनि थाखाय धोरोमिया जादों, नोंथां आंबो फोथायबाय, नङासै? नाथाय नोंथाङा फोथायबायब्ला, ख्रिस्ट'नि जाबायब्ला, नोंथाङा बोरै धोरोमिया जायालाब्लानो फाफि जाना थाबाय थाखो? बे इसोरनि इच्छा ना? इसोरनि इच्छाया बे नङा जे सासे मानसिया जोनोम जानानै 50-60 बोसोर जिउ खुंनानै ख्रिस्टिय मण्डलियाव जोनोम जानानै फाफि थाबाय थानाय, बेबायदि नङा। नंगौ आं फाफिमोन, आं अपराधिमोन, आं दाय गोनांमोन, नाथाय जेब्ला कालबारि क्रुसनि गेजेरजों आङो थांबाय, कालबारि क्रुसनि थैनि सुस्रानायखौ आं मोनखांनायनि उनाव कालबारि क्रुसखौ बारलांब्ला, जेब्ला कालबारि क्रुसखौ आं लोगो मोनहैयो, जेसु ख्रिस्ट'जों मोनसे हेन्डसेक लानाय बायदि जादों, नङासै? जेसु ख्रिस्ट'आ हेन्डसेक लाब्ला आंखौ बुंगोन, अ welcome, मस्ट welcome, नोङो आंनि कालबारि क्रुसनि बोहैनाय थैयाव फोथायनायखाय आं नोंखौ धोरोमिया मुंख'योसो दायो। आं कालबारि क्रुसखौ लोगो मोनहैबाय, जेसु ख्रिस्ट'जों बेबायदि हेन्डसेकबो खालामबाय, नाथाय आं फाफैहैनो थाबाय थाबाय दिनैबो, बे जानोनो हाया, बे बिब्लिकेल नङा, बिब्लिकेल नङा। आं दिनै ख्रिस्ट' जिबन खुंदों होननाबो बुंदों, बाप्तिस्माबो लाबाय, नाथाय आं फाफिहैनो थाबाय, बेबो बिब्लिकेल नङा। बाइबेला बुंदों नोङो धोरोमिया जाबाय, नोंनि मावनायनि थाखाय नङा, नाथाय नों फोथायबाय जे कालबारि क्रुसाव। नोंथाङा फोथायाखैना? नंगौ, गोबां सम आंबो बाइकनि सायाव सोनारा लाब्लानो गावनि मोजां खामानिनि सायावसो आङो निर्भर खालामोमोन, डिपेन्ड खालामोमोन। आं सानोमोन आंथ' साबसिन, आंथ' जौ सिगारेट लोङा गुबुननिफ्राय, हनै गुबुनफ्रा जौ सिगारेट लोंदों, गाज्रि खामानि मावहैदों, आंथ' बेबायदि मावाखै। गतिके इसोरा जेने तेनेब्लाबो आंखौ सोरगो रायजोआव जायगा होगोन, बेबायदि जेने तेनेब्लाबो गावनि मावनायनि गेजेरजोंसो इसोरनि साबायस होनजानायखौ आङो मोननो नागिरदोंमोन, इसोरनिफ्राय फेभार मोननो नागिरदोंमोन। अर्थात बाइबेला एखेबारे गुबुन जायगायाव थाबाय आरो आंनि मावनायजों आङो इसोरखौ नागिरबाय थादों। इसोरा बेखौ हास्थायाखै। आरो जों जेसेबांखौनो मोजां खामानि मावा मानो, हाजार ट्राइ खालामा मानो मोजां जानो, जों मोजां जानो हाया। फंबाय बिनानावमोन, आंनि लोगो आदा आब', बे रुटि सावग्राया सानथाम सम दङमोन रिपेन्ट खालामनो थाखाय। फाराव राजानि सिगाङाव थांनानै निमाहा बिनांगौ, बे रियेलाइज जानानै, अ फाराव राजा आंनो मोनसे सेकेन्ड चान्स होबाव। फापखौ रियेलाइज जाब्ला जों मा अनुताप जायो नङा, कनफेस जायो नङासै? अब्ला बियो फारौ राजानि अनुग्रहखौ मोनगौमोन। दिनै जिसु ख्रिस्ट'आ जिहेतु 2000 years ago जोंनि थाखाय फापनि निमाहाखौ कमप्लिट खालामखाबाय आरो जोङो निमाहा बिबाय थानांगौ, निमाहा बिब्ला निमाहा मोनगोन बेबायदि नङा। नाथाय आं दिनै फाबाव दङब्ला, फापिहैनो दङब्ला आंनि मिस्टेकखौसो आं रियेलाइज जानांसिगोन। अ बेथ' गोरोन्थिसो, बाइबेल आंखौ अलरेडि धोरोमिया बुंबायब्ला आङो बोरै फापि जानो हाबावखो? बे आंनि गोरोन्थि बुजिनायसो आसलते। नाथाय आं ओइ दिनै फाप मावो गाबोन फाप मावो निमाहा बियै बियै निमाहा बिब्ला निमाहा मोनगोन बेबायदि नङा। बाइबेला बे बाथ्राखौ बुजायाखै दिनै। नोंथांनि निमाहानि हाबाफारिया कमप्लिट जाखाबाय कालबारि क्रुसाव, दिनै नङा 2000 years ago। बै कमप्लिट जाखानाय खामानिखौसो, हाबाफारिखौसो आं दिनै फोथायदों, फापनिफ्राय गखाबाय। नोंथांल' नङा, संसाराव थानाय, संसाराव जोनोम मोननाय प्रत्येक सुबुङा। माइसा गेदेर बाथ्रा, नोंथांनि संसाराव जिउ खुंनानै, ख्रिस्टिय जिबन खुंनानै फाफि अबस्थायाव थाबाय थानाया बे गाहाम रादाब जागोन ना? बे गाहाम रादाब जानोनो हाया। नोंथांनि धोरोमिया जानायासो गाहाम रादाब। अ आं फाफिमोन, आं इसोरनि बाथ्राखौ रियेलाइज जायाखैमोन, आंनि फाबा मामोन? आं गावखौनो गाव दिनै फाफि मुंख'दों, मानोना आं गावखौनो गाव आं फाप मावनायखौ नायबाय थादों, आं जे दस आग्यायाव फेलें जादों बे फेलें जानायखौ नायबाय थादों। दस आग्यायाव नोंथाङा मैयाबो फेलेंमोन, दोनहैबो फेलें जागोन, दस आग्यायाव नोंथाङा गाबोनबो फेलें जागोन। नोंथाङा 100 बोसोर थांना थाबावब्लाबो फेलेंआनो जाखागोन। गतिके दस आग्यायाव सोनारनानै सोरगो रायजोजों मोनगोन बे आसाखौ नोंथाङा गारदो। आं बुंनाय बाथ्रा नङा, बाइबेला बुंबाय, पौला बुंदों बेखौ। दस आग्यानि गेजेरजों रावबो धोरोमिया जानो हाया, नाथाय जों फोथायनायनि सायावसो। मा फोथायनाय? जिसु ख्रिस्ट'नि थैया कालबारि क्रुसाव आंनि गासै फापखौ निमाहा खालामखाजोब्बाय। आंखौ निमाहाल' खालामाखै, आंखौ धोरोमिया होननानै बुंबाय, आंखौ पबित्र होननानै बुंबाय। धोरोमिया आरो पबित्र, आं फाफि नंला बेनिखायनो। आमेन। स' आं फोथायदों नोंथांमोनाबो जेब्ला बाइबेलनि गोथौ गोसो सिङाव हाबगोन, इसोरनि मोनफा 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 बाथ्राखौ लासै लासै बुजिलांगोन होननानै। बेनिखायनो बाइबेलखौ कमप्लिटहै फराय नोंथांमोना, इसोरनियाव बोर बि। बाइबेलखौ फरायालाब्लानो ओइ बे ओरैबायदि ओरैबायदि जाज खालामबाय थानाङा, लाब गैया बेवहाय, नोंथाङा मेंग्लिगोन। आंबो मोनसे समाव दस आग्याखौ फालन खालामनानै मेंग्लिबाय, आरो आं सानोमोन जे आं नोरगाव थांबाय बायोब्ला आं जे मोजां खामानि मावनो हायाखै बैनि थाखाय थांगोन, नाथाय आं बांसिननिख्रुइ बांसिन मोजां खामानि मावदों, फाबो मावदों, फाबा एसे खम, ओंखायनो इसोरा आंखौ कनसिडार खालामनानै सोरगोआव लांगोन बेबायदि सानोमोन। आंथ' ख्रिस्टियान, आंथ' स्राङाव दङ, गुबुनाथ' खोमसियाव दङ, आं बेबायदि सानोमोन। नाथाय बेबायदि नङा बाथ्राया। इसोरा अलरेडि जोंनि गावनि धार्मिकताखौ होना गालांबाय। जिसु ख्रिस्ट'आ कालबारि क्रुसाव जेब्ला जोंनि फापखौ बानदों, फापखौ फोजोबस्रांदों, फोजोबस्रांनाल' थाङासै, जोंनो मा होना गालांखो? जोंनो गावनि पबित्रताखौ होना गालांबाय, धार्मिकताखौ होना गालांबाय। एमेजिं बाथ्रा नङा ना? जों दिनै बेहालागै शेयार खालामगोन। फै जों आर'ज गाबनि। सोरगो आरो बुहुमनि गराखि आफा इसोर, बे समाव नोंखौ हामबाय होनदों। जेरैहाय आब्राहामा गोगा जानो हायासै आफा गावनि खामानि मावनायनि गेजेरजों, जोंबो दिनै गोगा जानो हाया आफा। सोरगो रायजोआव थांनो थाखाय माबाफोर खामानि मावनो गोनां दङमोनब्ला जों अकल फापखौल'सो मावनो हागौमोन। जोङो क्वालिफाइडआनो नङा आफा, जों दस आग्याखौबो लाखिनो हाया, जों गावनो गाव मोजां जानोबो हाया आफा। नाथाय जोङो सैताननि आन्दाय होनायाव जोङो फाबाव गब्ल'ना थायो, आरो जोंनि मेगनफ्रा आत्मिक मेगना दिनै खाना जाना थायो। आफा बाइबेलनि गेजेरजों नोङो दिनै बुंबाय, जोंनो इन्सपिरेसनखौ होबाय जे जोङो फाफिमोन, नाथाय नोंनि बिसाज्ला जेसु ख्रिस्ट'नि कालबारि क्रुसाव बोहैहोनाय थैनि गेजेरजों जोङो धोरोमिया मुंख'जाबाय। जोंनि माबा मोनसे मावनायनि थाखाय नङा, आरो जेसु ख्रिस्ट'नि थैयाव जों गोगा खालामनानै हायो, प्राउड जानो हायो जोङो जे जों धोरोमिया जाबाय होननानै। हामबायसै आफा, जों बायदि फाफि अजग्य मानसिखौ नोङो धोरोमिया आरो गोथार होननानै मुंख'बाय। बाइकनि गेजेरजों बे बाथ्राखौबो जोंनो मोनथिहोनायनि थाखाय जोंनि लागै बे गाहाम रादाब आफा। हामबाय होनदों। बे आर'ज जिसुनि मुङाव बिदों, आमेन।